खुलुमबाय गिबियावनो बड' जब नेसन लायग्रा नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। जोंहा प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा पीएम किसान सम्मान निधि योजनानि 16 इनसुमनि फैसाखौ सोना हरबाय दे। दायो नोंथांमोना गासिबो बेंक एकाउन्टाव चेक खालामना नायनो हासिगोन 16 इनसुमनि फैसाखौ नोंथाङा मोननो हागोन ना हायाखै। नाथायबा आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम माखासे खोथाखौसो बुंहरनो सानदों आरो नोंथांमोनाथ' गोबाङानो मोननो हासिगोन माखासे आरो थाबथाना थालायगोन माखासे जाहोननि थाखाय। दा बेनिखायनो सोरबादि मानसिफ्रा बेसेबां फैसा मोननो हागौ आरो जायफोरना थाबथाना दं नोंथांमोना मोनगोन ना हाया बेफोरनि बागै आं बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों। दा बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय। आं नोंथांमोननिसिम गिबियावनो गासिबनिसिमबो गुरै खावलायहरनाय जायो दे नोंथांमोना माने गोबां मानसिफ्रानोथ' भिडिअखौथ' नायो नाथायबा नोंथांमोना दासिमबो गोबां मानसिफ्रानो माने चेनेलखौ साबस्क्राइब खालामा आरो दा बेनिखायनो नोंथांमोना जायफोर चेनेलाव गोदानै फैनाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायाखैबा अननानै नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। दानिया आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों जोंहा बेलासिनि 4टा बारबायानो नालाय दा नोंथांमोना बेंक एकाउन्टाव चेक खालामना नायदो जोंहाथ' फैसाखौ सोना हरखाबाय प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा। दा बेहाय जोंहा खैजन आबादारिफ्रा एबा बेसेबां आबादारिफ्रा जोंहा पीएम किसाननि एबाराव नैबे 16 इनसुमनि फैसाखौ मोननो हादों आं बेखौ खोन्थाहरनो सानो। नोंथांमोना नायनो हागोन नै मात्र 9 करोड़ आबादारिफ्राल' जोंहा बे फैसाखौ मोननो हादों दे पीएम किसाननि 16 इनसुमनि फैसाखौ। थांनाय जोंहा 15 इनसुमनि फैसायाव गासै 8 करोड़ आबादारिफ्राल' मोनदोंमोन। दाबो नाथायबा बुंनो हागोन गासैथ' जोंहा 11 करोड़ आबादारिफ्रा रेजिस्टार जानाय दंमोन नाथायबा दायो 11 करोड़ आबादारिफ्रा फैसाखौ मोनजोबनो हायाखै दे माखासे प्रब्लेम जानायनि जाहोनाव। मात्र दायो जोंहा बे 16 इनसुमनि फैसाखौ 9 करोड़ आबादारिफ्राल' मोननो हादों दे बेखौ मिथिना लाबानो जाबाय। दा बेनिफ्राय मानि थाखाय माखासे आबादारिफ्रा फैसाखौ मोननो हायासै बेखौ आं बुंहरनो सानबाय। बिथांमोना लेन्ड सेडिं खालामनानै लायाखै इक्वेसि होनानै लायाखै बिनिफ्राय आदार बेंक एकाउन्टजों बिथांमोना लिंक गैया बिनिखायनो बिथांमोना फैसाखौ मोननो हायाखै 16 इनसुमनि फैसाखौ दै। दा बिनिफ्राय जोंहा माखासे आबादारिफ्रा गोबां मानसिफ्रानो दायो 6,000 8,000 मोननो हासिगोन एबा मोनबायानो जानांगौ बिथांमोना मानो होनोबा बिथांमोना लेन्ड सेडिंखौ खालामना लाबायबा एबा इक्वेसिखौ होनानै लाबायबा एबा आदारा बेंक एकाउन्टजों लिंक खालामना लाबायबा बिथांमोना जेसेबांखिनि इनसुमनि फैसाखौ सिगाङाव मोनाखैमोन बिथांमोना मोननो हाबाय दे। दा बिनिफ्राय फैदो जोंहा मोननो हागोन होननानै बे खोथाखौथ' जोंहा बुंखादोंमोन नालाय जेनेबा जेसेबांखिनि फैसाया नोंनिया माबा मोनसे जाहोननि थाखाय थाबथाना दङबा इनसुमनि फैसाया नोंथाङा बेखौ मोनजोबनो हागोन होननानै बिथांमोना अफिसियेल बिथांमोनानो बुंखादों। दा बेनिखायनो नोंथाङा गासिबो खामानिखौ मावना लाबायबा मोनखागोनखा बेथ' 100%खा। दानिया जायफोर नोंथांमोना गोदान एप्लाइ खालामनायमोन नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन ना हायाखै बेखौ बुंहरनो सानदों। गोदान एप्लाइ खालामनायाबो मोनदों दे जायफोर नोंथांमोना स्टेट लेभेल डिस्ट्रिक्ट लेभेलाव एप्रुभ जाजोबनाय आरो लेन्ड सेडिं इक्वेसि नोंथांमोना आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामनाय नोंथांमोना गासिबो फैसाखौ मोनजोबनो हाबाय दे। नाथायबा बे खोथाखौ गोसोआव ला जायफोर गोदान एप्लाइ खालामनाय नोंथांमोना 2,000 रांखौल'सो मोननो हादों मानो होनोबा नोंथाङा सिगाङावथ' एप्लाइ खालामनाय नङा नालाय दा बेनिखायनो सिगांनि इनसुमनि फैसाखौ नोंथाङा मोना दे आं बेखौ बुंहरनाय जाबाय। जेनेबा नोङो दासो गोदान एप्लाइ खालामदों नालाय बेयो नोंनि थाखाय गिबि इनसुमनि फैसा जाहैबाय। दायो नोंथाङा 16 इनसुमनि फैसाखौ मोननो हाबाय दे। बिनिफ्राय दाबो जोंहा गोबां मानसिफ्रानो जोंना बे आसामनिया मा जागोन एफडिअ प्रसिडा न' जानो हागौ नोंथांमोना स्टेटासखौ नायबा मिथिनो हागोन। दा बेनिखायनो नोंथांमोना मा खालाम दायो एसे साननैसो नेबानो जाबाय। ओरैनोथ' जोंना आसामनिया माने एसे लेट हाबो आरो फैसाया गुबुन स्टेटनिया जोंना माने एसे सिगाङाव फैसाया हाबो जोंनिया आसामनि एसेबाबो उन जायो। जेनेबा नोंथांमोना साननैसो नेबानो जाबाय आरो सोरनाबा एफडिअ प्रसिडा जुदि स्टेटासाव देखायोबा बेखौ नोंथांमोना साननैसो नेदो अब्ला नोंथांमोना स्टेटासखौ नायफिनबा नुनो मोनगोन एफडिअ प्रसिडा येस जागोन। जोंहा माने फैसायाथ' डाइरेक्ट सेन्ट्रेला सोना हरो नाथायबा जोंहा आसाम सरकाराबो एसे आखायाव दङ बिथांमोनाबो माने एसे चेक खालामो आरो डाइरेक्ट नोंनि बेंक एकाउन्टाव बिथांमोना फैसाखौ सोनानै हरा। एफडिअ प्रसिडा जोंहा बे स्टेट लेभेलावसो जायो दै फान्ड्स ट्रान्सफार अर्डारखौ जोंहा माने आसाम सरकारासो अर्डारखौ होयो। दा बेनिखायनो नोंथांमोना एसे नेनांगोन। हमना ला नोंथांमोना मास मोनसे मास मोननैसिमबाबो नेनो हागोन आरो नोंथांमोना फैसाखौ मोनखागोनखा जेबो जुदि प्रब्लेम गैयाबा। दा बेखौनो आं बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय। जायफोर नोंथांमोना दायो फैसाखौ मोननो हानाय जोबोद मोजांनि खौरां नोंथांमोना मोननो हाबाय। माखासे हाबथ'यै नोंथांमोना जेबो सिन्था खालामनाङा नोंथांमोना एसे नेबानो जाबाय नोंथांमोनाबो मोननो हागोन दे। दा बेनिफ्राय जायफोर गोदान एप्लाइ खालामनो सानदों गोदान एप्लाइआ जेबो जोबनानै थाङाखै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो। बे स्किमा जोंहा लाइफ लं थाबाय थागोन एप्लाइ खालामनो हाबाय थागोन। दा बेबायदि अफ जाया आरो बे बन्द' जाया। जेनेबा गोबां मानसिफ्रानो आबादारि जागोन गोबां मानसिफ्रानो आरो सोरबा आबादनिफ्राय आबाद मावनायखौ बन्द' खालामनानै सोरबा बेलेग खामानिखौ मावगोन जा बेबायदिनो ओंखारलांबाय थाखागोनखा। दा बेनिखायनो बेहाय गोदान एप्लाइ खालामनाया जोबगोन बेबायदि नङा दे गासिबो दाबो नोंथांमोना गोदान एप्लाइखौ खालामनो हायो। जुदि नोंथांमोना गावनो मबाइलजोंनो एबा जायखिजाया नोङो गावनो कम्पिउटारजोंनो एप्लाइ खालामनो सानदोंबाबो एप्लाइखौ खालामनो हागोन। जुदि नोङो गावनो रोङाबा नोंथांमोना खाथिनि कम्पिउटार दखानफ्राव नङाबा कमन सार्भिस सेन्टार
नोंथांमोना CSC अफिसाव थांनानैबो एप्लाइखौ खालामनानै लाहैबानो जाबाय दे नाथायबा नोंथांमोना डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव कम्पालसरि थांखानांगोनखा अब्लासो नोंनि बे PM किसाननि एप्लाइ खालामनाया जागोन बेखौ बुंहरनाय जाबाय दा बेखिनियानोमोन नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय बे PM किसाननि बागैनो जायफोर नोंथांमोना फैसा मोननो हाबाय नोंथांमोना कमेन्ट खालामदो मोनगोन ना मोनाखै आरो जायफोर मोनाखैबाथ' नोंथांमोना मानि थाखाय मोनाखै स्टेटासाव नायनानै आंनो खोन्थाहरबानो जाबाय आं रिप्लाइ होनो नाजागोन दा बे भिडिअ बेखिनियानोमोन गोजोन्थों